जितिनि सालो जेटा स्ट्राइक दुख सजाक जेटा सागलायजाक तमानि ताबो ओथाय ताबो राधानगरनि सिमिं खय थांलाय सुलामा नरका सुलायजाक ताबो लेमसरा आमसायो मूल বিষয়नो रक्षावै तामनो रक्षावै बन्दावगा बेला बेला हामबाय गाहाम दिनै 23 अक्ट'बर सालाव दिनै जोंनि सिभिल ससाइटि बाय रिंजाक बाय जों साइमन जे दिनै तिपा सारंनि बागै जे मानथाय सख्रायबाय जे साजाक दंमोन जों आबनो रुगै जे दिनै सारा तिपा हास्टेलाव दिनै बन्दावगा आबनो पालाय दंलायो जों दिनै कोनो पार्टी हिसाबै दिनै तिपा हिसाबै जों दिनै खालाय दङ बे हाय जत जायगा खायमा हेकेनो जोंबो दिनै राधानगर तो खय थांमा लामा दिनै हाइवेआव दिनै आरो कासलेमा खालाय दङ ओमफ्राय जों खाख्लायाव आबो जों सान्तिखौनो खालायनो हायो जाय जत हास्टेलावनो खाख्लायाव जों आं बेखौनो मालाय थांजागोन दामबोसोन থেকে এমনি লামা কাসুলাইগोन আসুজাनाय फुंनि 5टानिसिम 6:30 জন